मा उदैयाव एन्जर खारनायखाय न'खौ गोसोखांनो रोंबाय नामा? सानसे सैमा बांग्लाफोर बायदि गिदिंबाय थागोन। उदैया मानबाल' न'आव फैनो रोंगौ। नङाबाथ' सानसे बेरायनानैनो दिन थाङो। मोनजागोन जाबाय था बिमा बिफानि सायाव। देनां गावबा गावनि हटेलाव बेफोरबायदिनो जाबाय था। दा मोनजादों नालाय बिमा बिफानि हटेलाव उदां उदां बेरायगासिनो मावा दाङा। लाजिनायबो गैला खोमा। थां बै नाफाथिनि फिसालानि खिथुआव हाबै थां। मालाय अखा नायबानो थाब थाब सिखारो न'नि खामानि मावो। बेहा बिमा बिफानि सायाव उदां उदां जागोन। हरसे मानि मबाइल नायबाय थागोन। सानजौफुलायनाय उन्दुगोन। ओमफ्राय गामि गामि गिदिंहैगोन। जानोसैबाल' न'आव फैगोन। थां हाबै थां बे नाफाथिनि फिसालानि खिथुआव। आरो बहा थांलायखो? नोंनो माथो खिथुआव हाबैनो खोन्थादों। बेनिखायनो हाबै नायदों आरो। बिफानि जोलैयानो मोजां नङामोन खोमा। बेनिखायनो बेफोरबायदि फिसा मोनबाय आं। मा दावराव दावसि? आरो आंहालाय मा जालायखो? नुवाखै नोंसालाखौ? माबायदि उदां उदां बेरायबाय थायो। खारनाय लोगो लोगो बहाबा थाङो आरो जानोबाल' खावब्ला नुजाफैयो। दहायलाय आंनि जोलैयालाय बबेनिफ्राय फैखो? आंथ' थिगैनो दङ माथो। अमा राजा मानो बेफोरबायदि नंबाय? आंलाय माबायदिखाय? आंखौ नाफाथिनि फिसालानि खिथुआव हाबैनो खोन्थादों नालाय हाबैनो नागिरदोंमोन आरो। नुबाय फिसालानि आखलखौ मा उल्था उल्था होनो। बारा जाबाय दै अमा राजा नोंना। न'नि खामानिफोरखौबो एसे गोसो होनानै माव। मावगोनब्रा मावगोन। आंनो बाइक गंसे होलाय होमबानो गासिखौबो थाब थाब मावजोबगोन आं। मानो नांगौ बाइकखौलाय? दानि जुगावखि बाइकखौ मानो नांगौ जायो नामाब्रा? मालायनाव बेसेबां लासिं बिबाय थानोलै। बेनिखायनो न'आव गंसे बाइक नांथारगौ। बाइक नांगौ जादोंबा गावबागाव खामायनानै ला। आंनाव फैसा गैया। एसेबां बाइक नांगौ जादोंबा ओंखाम जायालासिनो था। खालि बिदिल' बुङो। माबा मोनसे बिबाथाय ओंखाम जायालासिनो थाल' होननानै बुङो। नुदोंना नुवाखै? आथिखालाव माइरंनि दामा बेसेबां जाखो? मैगं थाइगंनि दामा बेसेबां जाखो? नोंहा आरो बाइकनिसो दावराव। गावबागाव खामायनानै ला। देलाय बिमा साहा फुदुंहैलाय। आं दुगैना फैनि। आं जिरायनानै दङ ना। नोंनि थाखाय साहा फुदुंना लायनो? जागोन। बाजारनिफ्राय फैनायखायसो एसे मेंनाय मोननायखाय साहा बिदोंमोन आं नोंनाव। न'नि रुवाथि नालाय बयबो आंखौ खामानि थिनबाय था। बायखाना दोननाय रुवाथि फ्रियावनो मोनखानाय माथो सिन्था। जाबाय। माखौथो इसेबां दावराव जाबावनांगौ जाखो? साहाल'सो बिदोंमोन आं। साहाल'सो बिदोंमोनथ' आरो जेबोखौनो बिनो रोङा। ओंखाम ओंख्रि बिनो रोङा दा। दै बिनो रोङा दा। जि जोम सुनानै लायो दा गावबागाव। थोरसि लथा सुयो दा। न'खरनि गासिबो खामानिखौ नोंसोरनो मावजोबो दा। गैलालै महाभारत जुद्धसो जाबायलै। न'आव थानो बाबाय आं। नुबाय दा नोंसालाय खारलांफिनलायबाय। अरे बहा थांलायखो बियो? बारियाव बन मोननैसो दङ बेखौ सिनखावनो नांगौमोन। अमा राजा थांथो मोनजागोन नंदों बियो ओंखामखौ। सानसेल'सो मालायनाव ओंखाम मोनजागोन। सानबोरसेथो मोनजागोन बेलाय। अखानायबानो सुन बेरायनाय फिसाला मोनदों आं। साला सामफ्रामबो लाजि फोनांबाय थाग्रा जाबायलै बे बिमा बिफाया आंखौ। आं माथो खालामबावनांगौ जाखोब्रा? दानि जुगाव इसेबां इजि खामानि मोनो नामाब्रा? गावसोरनि दिनाव साख्रिखौ न'आव फैनानै जासि फैलायोमोन नालाय। बेनिखायनो खालि साख्रिनिल' खोथा सानबाय थागोन बिसोर। दानि जुगाव साख्रिखौ मोनो नामालै? बोरैबा इसोरखौ नागिरना मोननोबो हागौ। नाथाय साख्रिखौसो मोननो नागिरा। बेनि सायाव मालायनि फिसालानि खिथुआव हाबैनो होबाय थायो। मा जाखो? थोदो थांनोसै। बहाब्रा? नारजि बुदाङा पार्टि होनो नागिरदोंना। नंगौना नङाब्रा? नंगौब्रा नंगौ। थु आंखौलाय माथो लिंहराखैलै नारजि बुदाङा? आंखौ लिंहरनाय माने नोंखौ लिंहरनायब्रा। थु आच्छा बारु थाइबानि लारु। आयु नोंस्रा नांलायलायबाय। सिखिरिनो खोन्थाफिननाङाहाय मा। आंखौ खोन्थादों होननानै बुंनाङा। जागोन आं नोंसोरबायदि नंखाया। नों आंनो खोन्थानाय खोथाखौ आं सिखिरिनो खोन्थाफिनखाया आरो सिखिरिया आंनो खोन्थानाय खोथाखौ नोंनोबो खोन्थाया आं। सिखिरिया माबा होनदों नामा आंनि सोमोन्दै? होनबाबो होनाबाबो खोन्थाया माथो आं। मोननै खुगा नङा आंना मोनसेल'। बेनिखायनो नोंनि खोथाया आंनाव सेफ थागोन आरो सिखिरिनि खोथायाबो आंनाव सेफ थागोन। नाथाय बिदि होननानै आं नोंसोर सानैनोबो खोन्थाला एरलु एरला खालामा दे। आंनाव बिदि आखल गैया। प्लिज ना दंफाव सिखिरिया मा होनबावदों बुंना। जेबो बुङाखैहाय मा। बुंबालाय आंलाय नोंनोलाय मानो खोन्थानांगौ आरो खोन्थानानै नांलाय होबावनो? आंनाव बिदि आखल गैया होनखाबाय आं हापां। आंनाव सोंबाय थानाङा। आइला दुमफावआ सिनायो नामाब्रा बे स्कार्ट गोजा गाननायखौ? सिनायनायनिफ्रायथ' रायलायगासिनोब्रा। दे होमबा दुमफाव आं थांनोसै। दे मालाबा फैफिनबानो जाबाय। जागोन दे। ओइ दुमफाव। मा? बे नोंजों दासो रायलायलांनाय लोगोआ सोरलै? आंनि लोगो आरो। बेखौनो सोंदोंब्रा नोंनि सोर लोगो मा नाम? मानो नांगौ नोंनोलाय? ना नुनाय लोगो फसायबायानो। बुजिदोंबालाय खोन्थादोब्रा सोरमोन? खोन्थायां। हाफां नङा होनबा? मिथिखायोबालाय मानोथो सोंफ्लादों आंनावलाय? सोंदों आरोलै नंमारगौना नंमारा होननानै। आच्छा बारु थाइबानि लारु बेफोरखौ बाथो। ओइ दुमफाव बे स्कार्ट गोजा गाननायखौ आंनि खालामनानै होनो हागोन नामाब्रा? मा? आंखौ हिनजावनि दालालि मोनदों नामा? जानला मोनला आंनाव हिनजाव बिलाबायनाङा। माथो जानोब्रा नोंनि लोगोखौ आंनि बानायना होनायावलाय? आं सोरबा सेंग्राखौ सोरबा सिख्लानो बा सोरबा सिख्लाखौ सोरबा सेंग्रानो बानायनानै होआ मिथिबाय? बे खामानिया सोरनिबा बारियाव मैगं खावनायनिख्रुइबो बांसिन गाज्रि खामानि। बदनाम गैयिनि बदनाम दाला हो आंखौ।
माथो जानोब्रा बदनाम खालामाना आं नोंखौ होमबाबो बानायना होग्रायासो दाय जायो उनाव दरखार गैया आंखौ जरा मिलायना होग्रा बायदि खालामथारनाङा नोंसोर आं बियाखै दे दंखा आंखौ बुंनाङा दे अमा राजा नों आंनाव मालाबाबो हिनजाव बिनाङा मिथिबाय जागोन दे जागोन गाव हारसिंनो बानायनानै लागोन आं नायबायल' था आरोहाय गावबागाव हानाय खामानिखौलाय आंखौलाय मानो थिनदों जागोन दे जागोन नायगोन नोंखौबो साला लोदो बुद्रां माय नोंनि जाखादों नामा जायाखैबाबो लोदो बुद्रां देलाय माब्रै थाङो नायनि आंखौ लोदो बुद्रां होननानै माथो जानोब्रा लोदो बुद्रां होननायावलाय नों लोदो नालाय लोदोब्रा मा आं लोदोखौ मेगन सादों नामा लोदोखौबो मेगन सालायो होमबा माथोलाय गावसोरनाव मोदोम गैया नालाय मालायनाव थानाय मोदोमखौ मेगन सायो नोंसिना बिमाफोरा गोथाव ओंखाम ओंख्रि संनानै होआ खोमा जोंना आइया बिराद गोथाव ओंखाम ओंख्रि संनानै होयो बेनिखायनो आंनि मोदोमा लोदो मिथिबाय दिनैनिफ्राय आंखौ लोदो बुद्रां होनबावबा दिगदारसो जागोन नों अमा राजा आच्छा जागोन दे जागोन गावसोरनि जाखानाय थां माथां आंखौ लोदो बुद्रां होननो फैदों माखौबा हाफाङा माखौबा आंखौसो दाय होलायबावबाय गावहानो बुंग्रोबाय दावस्रि देलायजों आंखौ दारायलाय होननानै ओमफ्राय गावहानो सिरि मम' जानो फैखुमाबाय आरो मा एसे गाज्रि बे हाफाङा र' बेखौ जेलेस खालामनि आं दख'ना गोदान बायनायखौ स्टेटास होनि आं आंनि स्टेटासखौ नुबाथाय मेगन साब्रैखागोन बियो बे दख'नाखौ फटक साफायनानै स्टेटास दोननि र' आं हाफाङा मेगन सानायनि स्टेटास होनोसै आं मेगन साथों बियो आंनि दख'ना गोदानखौ नुनानै गोसो सिंजों खम मेगन साखुमागोन बियो दख'ना गोदानखौ देखायलायबाय होननानै साथोहाय एसे मानि आंखौ गारनानै दावस्रि देलायजों मम' जानो थांखुमानांगौ बियो माखौबा आंखौ बादा होनानै गावहा मम' जानो थांलायो आरो मा स्टेटास होदों बेलाय सिखिरिया नायां बेबा मा स्टेटास होदों दख'ना बायदिसो नुदों माथो ना दख'ना गोदान बायबाय बेलाय माबायदि दख'ना बायदों बेलाय गावनि स्टेटासखौ नायबाबो दुगि जासोलायगोन बियो नायां ओमफ्राय दख'नाखौबा माबायदि दख'ना बायदों बेबा नायनि र' मा दख'ना बायदों बियो मालाय सिखिरियासो दख'ना गोदान बायबाय आंहालाय माला मोनगोन दे मालाय दख'नायाबो दाम गोसानिथार आंहा ओमफ्राय दाम खमनि दख'नाखौनो मोनाखै दाबो बिमानाव बिहैनि र' आंहाबो खानाय गोजा खालामनो आरो खानाय बोजानो आयै मा जालायखो आयै आंनो फैसा नांगौमोन मानो फैसा नांगौ जालायखो खानाय बोजानो आयै खानायानो माथो सिद्दाखा आरो मा बोबावनांगौ जाखो आयै बोजाबावनि एसे ओमफ्राय खानायखौबो कालार खालामनो मानो खानायखौलाय कालार खालामनांगौ जाखो बे गोसोमानो मोजां ना मोखाथां माथांसो नुयो आं प्लिज नायै फिलिस थिलिस जेबो मिन्थिथारा आंनाव फैसा गैया बेफोरबायदि खानाय बोजानो होननानै फैसा दा बिथार आंनाव होमबालाय सोरनावथ' बिनांगौ जाखो आफानाव बिबा आफायाबो रायोसो मानोथो मोजां खानायफोरखौलाय गाज्रि खालामलाबायनांगौ जाखो मालाय सोमजायाबा दख'ना गोदान मा गोदान बायबाय थायो आंहा जेबोखौनो मोना माखौबा फैसा थाबासो होगोन फैसा थायाबा बबेनिफ्राय होनांगौ जाखो बेबायदि जानाय लोंनायफोरा दाम बारा जादों बेफोरखौ खबर लादों आलि देलायनायनि दख'ना बायनायनिल' दावराव मालायफोरा बायबाय थायो आंसो बाया दा न'फोरावनो माथो मेरला दख'ना दं बेफोरखौलाय मानो गाना आंनो फैसा नांखागौ खानायबो जानो नांखागौ आंनो कालार खालामनो गैया गाबबाबो मोना थाखा फैसा गैयिफोराव आयै फैसा नांगौ होनदों आयै दख'ना बायनो फैसा दख'ना बायनो फैसा नांगौ होनदों आयै आंनो फैसा नांगौ होनदों माने फैसा जाबाय थाखो बिफाङाव खाबानो मोननाय थां माथां अबेनि फैसा मोननांगौ जाखो आंलाय नांगौ आंनो फैसा नांगौ आंनो खानाय गोलाव खालामजानो खमब्रे खानाय लानानै आरो गोलाव खालामबावनोनो आंहा बारिनि हाग्रा दांनांगौ आंखौ डिस्टार्ब खालामबाय थानाङा मावनो गोसो दङबा सिरि मावफाबानो जाबाय मावा आंनो फैसा नांगौ होनदों आंनो फैसा गैयाबा आं माखौ होनांगौ जाखो नोंनोलाय मैगं थाइगंनि दामफोरखौ नायाखै नों फैसा नांगौ जादोंबा दख'ना नांगौ जादोंबा जायालासिनो था हरगोन आं फैसाखौ हर होमबा आं ओंखामखौनो जाया सानबैसे जायालासिनो थानो नोंलाय दाहायल'सो जायालासिनो थागोन दा फैसा बिबाबो मोना जायाबा आं दिनै ओंखाम जानोबो नाङा थां जाखायाबो आं नायबायल' था ओंखाम जायानो नायनि आं सानबैसे ओंखाम जायालासिनो थायो जायाबा आं ओंखाम आंनो फैसा बिबाबो होआना मालाय सोमस्रियासो दख'ना गोदान बायनानै स्टेटास दोनलायदों आंखौ जेलेस खालामहोलायदों आंखौनो जेलेस खालामनो दोनखादों बे स्टेटासखौ मिथिखायो आरो बे जोंना आइयाबो फैसा बिबाबो होआना जायाबा आं दिनै ओंखाम साला सुवाद हारसिं सा लोंखुमादों जाखुमादों नामाब्रा आंनि जानाय समावबा आंजों थाफानो जाफानो आं खिनाय समावलाय आंजोंलाय मानो थाफाया थोद साला सुवाद खिनायफोराव थाफा जायो नामा मोनामब्रां खिनायफोरावलाय सोर थाफानोब्रा मोनामब्रां जानाय लोंनायफोरावलाय मोदोमोना मोदोमनायाव थानांगौ जायोब्रा जेरै मोदोमाव फोननाय
सेनखौ जोङो मोनामजानो बायो मोजां सेनखौ जों लानो लुगैयो Wah, Sontola, क्या बात लांजाय टेम्पाट पाट डेन्जार बाथ्रा बुंबाय माथो जानाय लोंनायनि फारसे सोरबा कमेन्ट खालामोबा आंनाव अट'मेटिकलि फैखायोलै खोथाफोरा बावै बहाबा जानो थांनो नागिरदों नामाब्रा औ फै थांफानोबा बहालै नारजि बुदाङा बाइक गोदान लाबायना बे बाइकनिनो पार्टि नंगौना नङाब्रा फै था नङा सानदोंबा र' आंबो थांफागोन दे फै आइला पार्टियानो माथो स्रि स्रायथारलै माथो दामखाव देखावबो गैया नंगौना नङालै सन्थला नंगौब्रा नंगौ मालाय पार्टि होबा दामलु दामला खालामो माथो स्रि स्रायथारलै नारजि बुदाङालाय दंना गैगोना गैयाब्रा नारजि बुदां ओइ नारजि बुदां सोर जाखो जों नारजि बुदांनि लोगो नारजि बुदाङा दङना गैया नारजि बुदाङाथ' गैया मोनसे खामानियाव थिनहरदों आं मानोमोन माने ओइ सन्थला नों बुं आं मा बुंबावनोब्रा नोंसो लिंना लाबोदों बुंब्रा बुं माबा जिरायफै आच्छा नारजि बुदाङा फैनायाव गोबाव जागोन नामा बारा गोबाव जानाय नङा फैसिगोन बियो फै जिरायफै धन्यबाद फै जिरायफै साला नंमारगौना नंमाराब्रा बाइकनि पार्टियालाय जेबो गैयालै बे सन्थलाजों फुसुर फासारब्रा फै जिरायफै फै हाबफै आच्छा दे सिनायथिखौ होलाय सोर सोरानि जाखो आंनि मुङा सन्थला आंना अमा राजा आरो आंना थफिरां फरायनायफोरालाय माबायदि फरायनाया थिग थागानो थिग थाकबा जानाय नङा फिसाफोर बे जेनेरेशना गोदान मुगानि जेनेरेशन बे जोंनि समाजा गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबोनाय बेनिखायनो बे समाजा नोंसोरनि आखायावनोसै नोंसोर फां फुं खालामबा जानाय नङा मानो होनोब्ला समाजा नोंसोरनि आखायाव नालाय दा नोंसोरो बे समाजखौ फोसाबनोसो नांगौ जानला मानला गिदिंबाय थाबा जाया उदां बेरायनानै बैनि न' थांथिंबा जाया गासैबो जुदि बेरायजोबबा बर' समाजखौ सोर दागोन जोंनि समाजखौ सोर मोजाङै रैखा लाखिगोन बेनिखायनो नोंसोर बायदि सासे सानैया ओंखारनांगौ समखौ ओरैनो खहा दा खालाम नङाबा डाइनासर बायदिसो जालांसिगोन जोंनि बे हारिया बेनिखायनो नोंसोर गोख्रों जादो जानला मानला बेरायनायफोरखौ गारदो आला सन्थला खाफाल जिलानि खोथा लानानै लाजि फोनांजानाय बायदिसो मोनबायलां बेखौ नोंसोरो आंखौ बुंदों होननानै गाज्रि दासान आं नारजि बुदांमोनखौबो बिदिनो बोसोन होयो गेलेनाय समाव गेले फरायनाय समाव फराय बेरायनाय समाव बेराय होननानै आरो लोगोसे हारिनि खोथाखौ जेब्लाबो सान होननानै जानला मानला गिदिंलाबायनाङा सेंग्राफोरजों ज' थानानै आड्डाल' मारिबाय थानाङा बेफोरबायदि होननानै आं नारजि बुदांखौ बोसोन होयो बेनिखायनो नोंसोरखौ आं बोसोन होदों धन्यबाद गोसोआव ला आंनि बुंनायखौ गोसोआव लागोन आच्छा बिदिब्ला आदै जों थांनोसै नामा नारजि बुदाङाबो फैनाया गोबाव जाखासिगोनबा र' आं फन खालामनानै सोंहरनि हेलौ नारजि बेसे गोबाव जागोन आच्छा नोंनि लोगोफोर फैदोंमोन अके जागोन दे मा बुंखो नारजि बुदाङा बियो बुंदों एसे गोबाव जागोन होननानै 2 घन्टासो जागोन होननानै 2 घन्टा आच्छा दे बिदिब्ला जों थांदोनि नामा मालाबा फैफिनसिगोन दे जागोन दे साला स्वाद सन्थला बेनि थाखायनो गन्थं हानानै फैनांबायना जों पार्टिया बहा मोनखो पार्टिखौलाय माबायदि थगायनानै लिंनानै लांखोब्रा बेनो आंखौ लिंदों नारजि बुदाङा लिंहरदों होननानै आं सोंखादोंमोन बेनाव नारजि बुदाङालाय माथो आंखौ लिंहराखै होननानै होमबा मा होनो बियो आंखौ लिंहरनाय माने नोंखौबो लिंहरनाय पार्टि जानो थांनाया लाजि फोनांजानोसो थांनाय जादों औलै नारजि बुदां बिफाजों होजाबायना जोङो एसे मोजां सिखा बुथुवाजों क्लाप जावदों जोंखौ नारजि बिफाया माबायदि जातनि मानसिफ्रा सन्थला मानो थगायनानै लिंनानै लांनांगौ मालाय स्वादफोर मा जमदों लामा गेजेराव बावै बेथ' नारजि बुदांनि गोदान बाइकसो बोरै मोनखो नोंहालाय बोरै मोननांगौ जाखोब्रा बिथ'बायब्रा बिथ'बानो मोनो नोंसोरलाय बबेनिफ्राय फैखो दासों बेफोरखौ जों बबेनिफ्राय फैदों माइसो आगारलाय मा जादों सोरजोंबासो लाजि फोनांनानै हरजालायबाय नामा हा नोंलाय बोरै मिथिखो नोंसोरजों उन्दैनिफ्रायनो थाफानानै आं नोंसोरनि आखलखौ मिथियाबा आंनि मुङाबो ओरैनो बाम्बुला जागादों नामाब्रा बुं बबेनिफ्राय फैखो नोंसोर आरो बे सन्थलायालाय मा जाबाय थाखो बेनि थाखायनो गासिबो जाजोबदों जोंखौ नारजि बुदाङा बाइकनि पार्टि जानो लिंहरदों होननानै थगायनानै लाना थांदों जोंखौ बाप्रे थांनानै लाबाय लाजिसो फोनांना हरजाबाय सोरजोंब्रा नारजि बुदांनि बिफाजों बिराद गिदिर लेक्सार मारिना हरबायना जोंखौ नोंसोरालाय मानोथो नारजि बुदांनाव सोङासै सन्थलानि सायाव फोथायनाय लाखिदोंमोनलै साला स्वादखौ एबारनिफ्राय फोथायथारलालै आं निमाहा होदोलै दस्तिमोन नारजि बुदांखौ लिंहरथारदोंमोनब्रा दहाय फुङाव माला दहाय फुङाव फुङाव सान ओंखारिनि सिगाङाव नामा
औ सान ओंखारिनि सिगाङाव होमबाथ' सिमाङावसो लिंहरदोंमोन नोंखौ नारजि बुदाङा ओं सिमाङावनो लिंहरदोंमोन खोमा आच्छा लोगो नोंथांमोन लाब्रा बड' कार्टुन सिजन 2 खौ नायगासिनो दङ दा बे सिजन 2 आबो उनफोराव फैबाय थानाय उनफोराव धामाका जाबोगासिनो दङ लोगोफोर बेनिखायनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला हायोबा लोगोफोरनोबो फेमिलि मेम्बारफोरनोबो खोन्था चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो लाइक मोनसे होनानै गालां दै मानो होनोब्ला बेवहायबो बिराद मोजां टपिकआव भिडिअ लाबोबाय थागोन गोजोन्थों